गेलेनायनि सोमोन्दै बिथाङाथ' बिराद गेलेग्रामोन गपाल चन्द्र बसुआ बिथांजों आंजोंनो जोङो बे गावबुराखौ अर्गानाइज खालामदों माने सानैजोंनो जों बिराद खाथिनानै गावबुराफोरखौ ज' खालामबाय खालामनानै बिथाङा बुंबाय थायोमोन गाव गेलेनायफोरखौ गवालपारायाव पस्टिंआ गवालपारायाव गेलेनाय माबाया सासे मन्थ्रि दंमोन बिथाङा बिराद बाख्नायोमोन बिथांखौ आरो बिथाङा खिन्थायोमोन गाव गेलेनायफोरखौ बहाबा गेलेदों बले मादों गाव गेलेनायखौ खिन्थादोंमोन जानानै बेहायनो जोंहा गेलेगिरि माबाया मुंदांखा बिन'रा बेखौ बिथांखौ लायदों माबा गुवाहाटिनिफ्राय बखलायनानै लायदों गेलेनो थाखायनो बेबायदि बिथाङा बुंलाङोमोन आरो गाव 10 थाखानि 10 फैसानि गिन्दिजों फानलायलायनाय बिदि खोथाखौ बुङोमोन आरो बिराद इन्टारेस्टिं खोथा आरो बिथाङा बिराद सासे माबा आरो स्पर्टसमेन आरो मानसिफोरखौ बिराद माबा खालामनो हायोमोन माने आकर्षण खालामनो हायोमोन बे लिंबाथाय लिंबाय जाय लिंनायाव फैयाबाय फैथारनांगोन ओरैबायदि बेहा माबा दंमोन आरो आकर्षणनि बुंनायनि बेहा केपासिटि दंमोन आरो बेनोसै आरो बेखौ आं बिराद माबा खालामो सनमान होयो आरो बेखौ दा जोंहा नै गावबुराखौ जोंहा माबा होदों दिनै गेलेजेनो जोंना दा बे देरहानो सोर देरहायो जेनो बिनि सोरबा बे देरहानो जेननायनि उनाव आरो जोंहा गाबोन आरो गसाइगावआव जोंहा माबा दंबावो प्रतिष्ठा फाउन्डेसन दे जों गाबोन बेवहाय मिटिं खालामहैगोन फाउन्डेसन देखौ बेनो आरो